दिनै माने बड'लेण्ड आरो बिदर्भ दाबिखौ लानानै भारत सरकारनि खाथियाव बे जेंनाखौ गोख्रैनो सुस्रांनांगौनि थाखाय मोनसे धरना हाबाफारि माने बाहाय लाफैदों आरो बेवहाय कुकिलेण्डनिफ्रायबो फैदों गरखालेण्डनिफ्रायबो फैदों आरो भारतबर्षआव मोनसे आलादा रायजो बिग्रा आफाद NFNS दङ नेशनेल फेडारेशन फर निउ स्टेट्स बेनि जाय कनभेनर बिथाङाबो फैदों तो जों बेखौनो बुंनो नागिरदों जे 2014 सनाव मोदिया गावनि इलेक्शन मेनिफेस्ट'आव मोनसे कमिटमेन्ट होदोंमोन जे बड'लेण्डखौबो गरखालेण्डखौबो बिदर्भखौबो बुन्देलखंडखौबो दा बिदिनो जेसेबां आलादा रायजो बिदों BJPआ सरकाराव बा क्षमतायाव फैयोबा गभर्नमेन्ट दानो हायोबा सुस्रांनानै होनाय जागोन होननानै जे कमिटमेन्ट होदोंमोन बेखौ दासिमबो लाखियाखै तेलेंगाना जालांबाय नाथाय गरखालेण्डनि जेंनाया जोबाखै बड'लेण्डनि जेंनाया जोबाखै दासिम बड'लेण्ड जेंनाखौ लानानै गोबां खेब रायलायनाय जाबाय दासिम जेनेबा NDFB प्रग्रेसिभजों रायलायनायनि बाथ्राखौ जों जुदि नायहरोबा प्राय 2005 मायथाइनिफ्राय मोनसे सान्थि आल'सना जाबाय थादों आरो बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय भारत सरकारा रायलायबाय थादों होननानै बुंदों खिन्थु 2005 मायथाइनिफ्राय दिनैहाय 2020 मायथाइ फैनोसै जे 15 बोसोर थांबाय बेवहाय भारत सरकारा दिनै मोनसे इलेक्शननि मोनसे खेला एबा ड्रामा बादिल' बेखौ बाहायनानै बड'लेण्ड जेंनाखौ सुस्राङाखै दाबो बिनि थाखायनो दिनै दिल्लीयाव बे हाबाफारियाव जयै बिदर्भजों बे हाबाफारिखौ लाफैनो गोनां जादों आरो बेवहाय आंबो बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांजानो लुबैयो जेला बड'लेण्डनि दाबिनि गेजेरजोंनो आन्दलनजोंनो फैनाय सासे सुबुं हिसाबै आंबो आंनि बिथिंनिफ्राय दिनै मदद होफैदों आरो बाहागो लाफैदों।